राजा मा नाम ना? हेमन्त नार्जारि। हेमन्त नार्जारि। नों बहा थांदोंमोन? सापरियाव। सापरियाव? मानो थांदोंमोन? लोगोजों। लोगोजों? न'निफ्राय ओंखारलांनायखौ गम दं नों? गम गैया? मा मा लांदोंमोन न'निफ्राय? न'निफ्राय साइकेल। साइकेलल'? बेसेबां फरायो? 6। दा जिहेथु मैया जोङो आंनि बिजोंनि गेजेरजों हेमन्त नार्जारिमोन ना? हेमन्त नार्जारि नैबे बाबुआनोमोन। बियो हरखाबै न'निफ्राय ओंखारलांनायाव न'खरनि हालाय हाफाय जानायाव जि जोङो आंनि बिजोंनि गेजेरजों न'खरनि बिबथैया फोसावदोंमोन। थारैनो फोसावखांनायनि 30 मिनिटसो उनाव बे हेमन्त नार्जारिखौ न'खरनि मानसियानो मोनबोयो। बेखौ बहा लोगो मोननाय नोंखौ? सापरियाव। सापरियाव ना? मा खालामबाय दंमोन सापरियाव? बेरायबाय दंमोन। बेरायबाय दंमोन? बेरायबाय दंमोन ना? सापरियाव बेरायबाय दंमोन ना? बेयावनो न'खरनि मानसिया नुसननानै बेखौ न' फारसे लाबोफिनो आरो। दा बेखायनो नोंथांमोननि गेजेराव नैबे बाथ्राखौ आं फोरमायफिनबाय मानबाय आरो न'खरनि मानसिया मोननानै न'आव गथायफैफिनबाय। दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव जिहेथु नोंथांमोना नैबे हेमन्त नार्जारिखौ जोङो मोनफिननाय आरो नोंथांमोननि गेजेराव मोनफिननाय मोनसे रादाबखौ फोसावफिनबाय। दाथ' थांनाय मैयानि जि बे फोसावनाय बे फोसावनायखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव मोननाय बेखौबो नैबे समाव नोंथांमोननो फोरमायफिनबाय। दा बिबथैया जिहेथु मैया बुंदोंमोन, दा बिबथैयाबो फंनैसो बुंगोन जे दिनै बिनि बियादैया न'आव मोनफैबाय न' फारसे। मोनफैनानै बोरै मोनखो आरो बे समाव मा बुंगोन। दा नोंनि हेमन्त नोंनि बियादैखौ मोनबोफिनबाय। दा मा सानदों? दा मानसिखौ मोननानैथ' गोजोननाय मोनबाय। बेनिफ्राय आरो माथो नांबावगौना, मानसिखौ मोनबाय जेब्ला गोजोननाय थाबाय आरो। गोजोननाय थाबाय। बेनोमोन। दा एबारनिफ्राय बेरायबावगोन नामा? एबार थांबाबो खोन्थालांदे, न'आव खोन्थालां। आं आमुगनाव थांनो, लोगोनाव थांनो, लोगोनि नामखौ बुं, नङा होमबा? आरो बिदि थांनांला दै। न'नि मानसिया नागिरो। एबारनिफ्राय थांगोन थांला? थांला ना? लेखा मोजां फरायदो, नङा होमबा? नोंनि बैसोखौ मिथिगौ बेसे जाखो? मिथिया? 12 बोसोरनो 12 बोसोर जागोन, नङा होमबा? बेखायनो बे समाव बेरायनो हादो, उन्दै समाव। माने दा बिराद साखनद्रा दं, गरम बोथोर जालायबायना, मानसि लांग्रा थायो। बेनिखायनो नोंसोरबायदि दा नोंनि आबै, नोंनि आदै खथ्थ' दुखु जादों, गाबदों नोंखौ गोमानानै दै। बेखायनो साखनद्राफ्रा लांसनबा, गोमाना थाबा नोंखौ एकदम मा खालामहैगोन होनबा? एबारनिफ्राय थांगोन थांला? थांला। गिदोंना गिया? गियो। गियोना? बेखायनो बेखिनियानोमोन जिहेतु दिनै जोङो हेमन्त नार्जारि बाबुखौ जोङो मोनफिनबाय। आरो दा बियो न'खराव मोजाङै मोजां दङ आरो दिनैनिफ्राय बे गिदिंला होनबाय। दा बेखिनियामोन जोंनि दिनैनि जिहेतु नोंथांमोननि गेजेराव फोसावनाय जि रादाब। गोजोन्थों।